खुलुमबाय स्टुडिअ दं आं साजिब बसुमतारी जगदान आरो जगदान लोब लोब जगदान आरो जगदान साफ्रोमबो सोरांब्लानो बिपिएफ दोलोनिफ्राय ओंखारनानै इउपिपिएल दोलोआव लोब लोब जगदान थारैनो बिपिएफ दोलोआ बिपिएफ दोलोखौ सिफायनो सानमारबाय नामा साफ्रोमबो सोरांब्लानो हर मिथिया सान मिथिया बिपिएफ दोलोनि गोख्रों गोख्रों दैदेनगिरिफोरजों लोगोसे बिपिएफ दोलोनि गोबां रोजा रोजा हेफाजाबगिरिफोरा इउपिपिएल दोलोआव लोब लोब जगदान जाफैगासिनो थानायखौ नोंथांमोनाबो गोबां नुनानै मोनदों एबा खोनानानै मोनदों बिपिएफ दोलोनि दैदेनगिरि आरो बिपिएफ दोलोखौ हेफाजाब होग्रा सुबुंफोरा साफ्रोमबो इउपिपिएल दोलोआव जगदान जाफैजोबोब्ला थारैनो बिपिएफ दोलोआ जोबस्रांलांगोन नामा दैदेनगिरिफोरजों लोगोसे बिपिएफ दोलोखौ हेफाजाब होग्रा सुबुंफोरा बेफोरबायदि बिपिएफ दोलोनिफ्राय ओंखारैनो बिपिएफ दोलोखौ फोजोबस्रांसिगोन नामा बेबायदिनो दिनैबो चिरां जिल्लानि बिजनियाव फिन आरोबाव बिपिएफनि गिदिर खहा बे बाराव सरासनस्रा बिपिएफ दोलोनि मावथि नङा बे बाराव बिपिएफ दोलोनि सासे राफोद दैदेनगिरिफोरखौ इउपिपिएल दोलोआव जगदान जानायखौ बे समाव नुनो मोननाय जादों थारैनो सानफा एफा बिपिएफनि मावथिफोरा बेबायदिनो सानसेनि उनाव सानसे जोबलांसिगोन नामा चिरां जिल्ला बिजनी इउपिपिएलनि मावख'आव 17 नं सबायझार बियाबनि मानेपारा प्राइमारि बिपिएफनि गाहाय नेहाथारि गदाधर नार्जारी बिथांमोनजों लोगोसे साब्रै गोख्रों मावथिफोराबो इउपिपिएल दोलोआव आखाइ हमफैदों खौरां मोननाय बादिब्ला बिथां गदाधर नार्जारीजों लोगोसे कान्दुरा ब्रह्म दैमालु बसुमतारी अनसुला ब्रह्म आरो फैलाव दैमारी बिथांमोना दिनै चिरां जिल्ला बिजनी इउपिपिएलनि आफादगिरि फनिन बर' आरो मिरु इउपिपिएलनि लाइमोन आफादनि मावफुं आफादगिरि इरागदाव ब्रह्मनि नुजाथिनायाव इउपिपिएल दोलोआव जगदान जादों जगदान जानाय बिथांमोना खौरांगिरिफोरनि सिगाङाव मा फोरमायखो आबुङै मिथिनानै लानि फै सबायझार ब्लक इउपिपिएल दोलोनि मावख'आव दिनै फेब्रुवारि 1 थारिख खालि 2024 मायथाइयाव बिस्थिबार बाराय दिनै दा बेयाव आङो इउपिपिएल दोलोआव हाबफैनायनि मेन खारनानो जाहैदों मा आङो सिगाङावबो आङो एबसुनि वार्कारखामोन जेनेबा ओमफ्राय बिनि उनाव आङो डाबल पि होननाय दहायबो रायलायखाबाय जोङो डाबल पिआवबो गोबां खस्थ' खालामनानै बिदिनो जुजिबोदोंमोन बिपिएफजों दा बे समनि थासारिखौ बाबेनलांनायनि उनाव आङो बिपिएफआव जयेन जादों दा जयेन जानायनि उनाव दिनै आं नुबाय जोंनि बर' बा जोंनि बिटिआर बा बिटिसि ओनसोलनि गासिबो थासारिफोरखौ आङो बिपिएफ दोलोआव गोबाव सम मावबोबाय आंबो 10-12 बोसोरसो जाबाय बेयाव आङो माखासे बिथिंखौ आं नायनानै नोजोर लाबाय दहाय बे सावरायमेलावनो माखासे खोथाखौ रायलायखानाय जादों माने बिपिएफआव लिबारेल होननाय पार्टियावबो सोदोबाव गैखाया आरो जोङो नुनायाव आरोखि दिनैसिम स्टार्टिंनिफ्रायनो दिनैसिमबो पार्टि प्रेसिडेन्टआ बे सासेयानो सिबाबो बे सासेयानो जाबाय थायो दा बे हिसाबै आङो खुनु सोलायनाय माबाखौ आं नुवाखै आरोखि जेनेबा मेन खारना आंनि बिपिएफखौ नागारनानै इउपिपिएलआव फैनायनि मेन खारना बे मोनसे जाहैबाय ओमफ्राय नेक्स्टआव नुबाय आङो जोंहा जोंनि जोङो आन्दालनजों फैनाय जों बर' जाथिया जोंनि सिन्थाधारायाथ' बेल' नङा खुन गौपुर सनितपुर हाबफैनांगौ दङ दा नैबे बिटिआरनि सुक्तिजों बै गौपुर सनितपुर हाबफैनायखौबो बै बुंनो थाङोबा बिपिएफनिफ्राय लुबैनाय बायदि गैयि खोथा बाहायनायखौ आङो साबजायाखै आरोखि बे मोनसे दा हाबफैदोंबा आंनि थाखाय बिराद मोजां आरो हाबबायबो माखासे हाबबावनांगौ दङ बेबो मोनसे खारन आरोखि ओमफ्राय आङो मोनसे खोथाया नैबेबो जोङो जुदि खौसेबासो जोङो थांनानै थागोन जोङो हाजार बड'लेण्डआनो मोन्थों बा बिटिआरआनो मोन्थों दा बेखायनो आं नोजोर नायनानै नुबाय माने इउपिपिएलआव दिनैसो 3 बोसोर जादों ना होमबा दा बेयाव माखासे जोंनि इउपिपिएलनि लिडिं पार्सनफ्रा बा दैदेनगिरिफोरा माखासेयाव एसे उसुबिदा फैखागोन आरोखि दा बेखौ नायनानै आंबो सिगाङाव बिपिएफखौ नायबाय बिपिएफआबो सिगाङाव खुनु सोलिनोनो रोङामोन आरोखि दा दिनै इउपिपिएलआ बोसोरथामावनो बेखिनि प्रग्रेस खामानि मावनो रोंदों बा सिस्टेमजों खारदों आं बिनि थाखाय इउपिपिएल दोलोखौ मोजां मोननानै इउपिपिएल दोलोनि आदर्श बा भिजनफोरखौ मोजां मोननानै आङो हाबफैनाय जादों आरोखि ओरैनो जास्ट आं बुंखादों आरोखि जेनेबा फैबाथ' लाबोनो हायोमोन माबा लेंबोबा लाबोनो हागौमोन आङो ओमफ्राय आं रायलायखादों एथ' इमारजेन्सि आं दिनै हायामोन आं गाबोननि डेट लादोंमोन आरोखि ओमफ्राय आङो इमारजेन्सियाव नैबे जा फंबायमोनखौ साब्रै लाबोदों आरोखि आंजों साबा बेखिनि आरोखि
दङमोन माने इयुथनि जोंनिया बिपिएफआ प्राइमारि लेभेलावबो इयुथ सेल दङ आरोखि इयुथनि बिथांमोना वार्कार सासे एसिस्टेन्ट मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडि रडजों नांजाबनाय सुदेमपुरि गांजिमा बाजाराव थानाय आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालाव बेराम सोखानो हानायनि गोबां खाबु दं। आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालनि फेसिलिटिफोरानो जाबाय मेडिकेल लेबरेटरी, फार्मासि, पेडियाट्रिक्स, मेडिसिन, गाइनोलॉजी, डेन्टेल, यूरोलॉजी, डेन्टेल एक्सरे, प्ले एरिया, एक्सरे, सोनोग्राफी, ओटी, आईसीयू, एनआईसीयू एबा पीआईसीयू आरो आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटाला 24 घन्टा जेब्लाबो खुलायै थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सआबो मोजाङै सार्भिस थागोन। ओनसोलनि सुबुंफोरा बेराम आजारफोरजों भुगिनानै थाना दंब्ला थाबैनो नोंथांनि देहाखौ फाहामथाय लानो क'क्राझार सहरनि सुदेमपुरि गांजिमा बाजाराव थानाय आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालाव गोख्रैनो फाहामथाय लाफैनो हागोन। आबुङै मिथिनो थाखाय 9101655430 एबा 8822688026 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।